जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोरनि सिगांनि जि थामथि जोलुर बादायलायनाय बियो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे नदुवा दख'रा एबसुनि सिङाव थानाय सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव बिजन हिसाबै खुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थि खालामदों। बिनिनो जि जोंनि साखाफारा जों फिल्डनि माखासे खामानिफोरखौ फ्राय मावनाया जोंहा 90% जोब्बाय होनना बुंनांगोन। दा बेयाव आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बे ओनसोलनि आरो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जि माहारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे गामि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनखौ जिहेतु जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जि थाखुमानाय गथ'फोरनियाव थाखुमानाय जि मोनसे स्किल बल जोनाय बर'फ्रा जुदि बल जोनो मोजां मोनो बे मोनसे हाबाफारिखौ नैबेबायदि मोनसे जायगायाव लानायाव जोंहा गोजोननाय दङ। बेनिखायनो आङो बे नदुवार हालामनि गासै रायजो राजाफोरखौ जेन गाबोननि 13 अक्ट'बर जोंहा 1:30 बाजिनिफ्राय जोंनि हाबाफारिया जागोन। दा बिनिखायनो आङो खाथि खालानि रायजो राजा आरो माखासे लाइमोनफोरखौ जेन बयबो लैहोर लैहोर फैनानै गाबोननि जि जोलुर बादायलायनाय जि सानथामनि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियावबो सानफ्रोमबो फैनानै जेन रायजो राजाया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि जाय गेलेगिरिफोर बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय जाबाय। बड'फा गोजौथियारि मावथांखिनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै हिनजावसा आरो हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय बे हौवासाफोरना देग्लाय 3थि बोसोर आरो हिनजावसाफोरना देग्लाय गिबि बोसोर माने सेथि बोसोर बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद मोननै जनाव गाबोन सालायजेनगोन बा गाबोन गेलेहोजेनगोन। मोनसेया बाक्सा जिल्लानि मसलपुर हायार सेकेन्डारि फोथाराव आरो नैबे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार आनसलिकनि सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थाम थिम खालामगासिनो दं आरो अलरेडि बियो 100% जानानै दंसै। खालि गाबोन बेवहाय गेलेगोन। थांखिया जाहैबाय मा जोंनि उन्दै उन्दै हौवासा हिनजावसाफ्रा जाहाथे गाज्रि लामाजों आगान सुरा समाजनि गाज्रि थासारियाव थाया गेलेनायजों जाहाथे गाव गावनि जिउखौ मोजां सोरां लांनो हायो। गेलेनाया दिनैनि थारिखआव मोनसे गावखौ गावनि जिउ दाफुंनायाव राहा लानो हायो। दा बेनिखायनो बे थांखिजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो गेलेनाय बादायनायखौ होजेनबोबाय आरो बेखौ होलांबाय थागोन। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोङो गामि गफा जाहाथे बड'फानि जि साननाय सान्थौ एबा सानस्रि बेखौ जोङो गामिनि रायजो राजाफोरनो फोसावनायजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि मोनथिहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लालांबाय थागोन। गोबां लाइमोनफोरा माखासे गामि गफायाव बिथाङाव रोंगौथि गोनां मोजां मोनसे प्लेटफर्म मोनैनि थाखाय बिसोरो ओरैनो गोदोसोना थायो। बिथांमोनखौ बोखोबोनायनि राहाखौ औ नंगौ बेबो मोनसे थांखि खारन गामि सिं सिं मोजां मोजां टेलेन्ट गोनां गथ'फोर थायो। दा बे गथ'फोरखौनो जाहाथे जोङो नैबे प्लेटफर्मनि दारै जों जाहाथे जोंनि बे जायफ्रानोखि गेलेनो रोंगौथि गोनां सेंग्रा सिख्लाफोर बेसोरखौ जों जाहाथे लाइमोनफोर बिसोरखौ जों जाहाथे बेयाव स्कप होनायनि थांखियानो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि।